लांफैदो बे आल्ट्रा बासखौ नोंथांमोना 100 थाखाजोंनो जायबा 100 थाखाजोंनो लाखि आल्ट्रा बासखौ मोनलांगोन आं लांगोन आराम मोनलांगोन आराम मोनलांगोन आराम मोनलांगोन आराम मोनलांगोन गोख्रैनो लांफै 100 थाखाजोंनो 100 थाखाजोंनो आल्ट्रा बास मोनगोन रायजोफोर अन्नानै गांसे लांफै आंसो फानदों होन आं बिराद लाखिमेन आङो लांफैदो रायजोफोर लाखि लटारि फार्स्ट प्राइसाव आल्ट्रा बास लै आं बुंबाय था हेलौ रायजोफोर टिकेटआ जोब्बाय नै गोख्रैनो लांफैदो आया बिदा